बादि आथिं दैख्रेबनाय क्रेब आखाइ दैख्रेबनाय क्रेब जायाबानो जाबायहाय आरो तेजिमलानि बायदि हनै आनैया मालाय दै फुदुंदों खुगा सुना गोना बिखागै हनै समनि दैदोंमोन हाथ' मोनजायाना मिया दैखाबायना इयाव दे एसे माबा खालामलाय तेजिमलाल' जानाङा आरो जाया आइदै जासिगोनदां ना आगै Paden siang ba? Gamsa kan ngarang. Oh, kane saya kuyang nama lo. Sidina. Hah? Sampun andraina ayo. Ayo. Gahayo. Oh. Hayo. Oh. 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 Kayu kan simpruk sana ini. Gimana? Dida, agak diras. Neng nungaba sethe जोंखौ अनबावगोनहाय आं दिनै माबा हांथो मोनलायबाय जोंना बिनानावा बयबो सापर्ट खालामदो आगै मोजोमनि चेनेलखौ मोजोम बर'खौ नै जि सुन्दुरिखा बर' सिख्ला माथो इयाव सालिनांगौ ना इयाव सालिनांगौ इयाव जागोन इयाव माबा लदाखौ माबाग्रासो होना आब' इखौ होना होदो हा गथाखौ होना होनो र' आं एसे सालिबावनि नङा ओइ माइरंखौ होनदो अ माइरंखौ ना होना दोन आं देबाय थादों अबे सानद्रिखौ लानानै नों इयावसो प्लास्टिकआवसो बेखौनो सोमखादों आं बेखौ गारिखौनो हा बेयावनो दोनखानाया नांगौ दे बेखौ दा लदाखौ बिदि सेखायनो मिहि दखाबाय नै सोम जायोदां बैदो मालाबा देनो ना बेखौ एसे माबा गेस्टिकआ आंबो जायो नाथाय खुगाया गोथाव मोनो बिदिखौल' सोमना गारो आङो जांगाब नै आंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव जेरावबो जेना खिन्थु आङो गाननो रोङाखै मोजाङै बायना हो मोनजालायसिगोन जानाया बिराद थार ना जोङो आंसो गावखाबाय डाइरेक्ट फुख्रियावनो बिथिं होसोलाय मोनाथारनि
एवो मोसाबाबो हालदै होनो नागिरदों नालेंखर मा थांनो नङा बाजारावसो थांगोन बाजारावसो थांगोनदां हालदै होनानै एवनो नागिरबावो नामा नै फिथा बानायग्राया जोंहा जि बुरजा बानायबाय मानो दाखालि फट'फोरखौ हरना होलाय सोरनावबा कालेक्ट खालामनानै हरनो होनो आंनियाव मबाइलाव मिथिबाय आं मोनसेयाखैदि मोनसेखौबो हा बिराद मोजां बानायनो रोंमारो बिथाङा मानसिखौ नायना रोङा बायदि नुयो खिन्थु रोङो इसां बरिया जादों नै